যতননো খুলুংকা তাই চিবাইয়া ফারো যত মিডিয়া ফাই অর স্রাবসা জরানি বাগै নরক জরা রুই মানজাক ফেमा बागै जों दिनै खुमलुं प्रेस क्लाब नि आन्डाराव टिपा ताई TPMA नि दुइटा अर्गानाइजेशन खुमलुं प्रेस क्लाब नि आन्डाराव जों दिनै कायसा प्रेस मीट खायनायनि बखाक जों बखाक माप खायखा नं बसखाङो जों मेन कक सालायनो निके दुइटा पॉइंट जे मेन एजेंडा ना तै जों नं बसखाङो सानानि मा फायखा आबंखा पयलानि कायसा पॉइंट होनखांके चिनि रोमान स्क्रिप्ट न तै चिनि जे ताबुक जबा बा ताबुक जे जों नायमुं न तै हास्तेव चलि दंमानि जों मीडिया प्रोफेशनल जे तंनायरक सिमिया बा सोशल मीडिया वो जे नरक नुगुइ दंमानि बा स्क्रिप्ट जे कुनु सै दंमानि आं खाखायो चिनि तिप्रासा नि 95% आं वानसगो रोमान स्क्रिप्ट बायनो सोशल मीडिया वो एटेन्ड खायो ताई स्क्रिप्ट बो सैयो ओंखाय जोंहा बाहायकेन जों सापर्ट खायो चिनि रोमान स्क्रिप्ट बायनो चिनि सैमुं रकम खांके चिनि बागै इजि कुक बा गलाय कुक बा चिनि जे साना मुसुंमानि बखानि कक बा स्पेलिंग बा जे कुनु गके जों सैमानो तांगै आबो नतुइ पॉइंट पुला फास मा साखा जे आगि गोबांमा बेंगली मीडियम हनै बा आगि गभर्नमेंट स्कूल हनै तंग मानि आबरंनो ट्रुक आस्ते कन्वर्ट खायै इंग्लिश मीडियम हनै tlangजाखा इंग्लिश मीडियम tlangमानि कायसेनो जों नुकजाखा अबंगा कायसे आपग्रेडिंग ओङै दंगो माने डेभलपिंग ओङै दं माने नुकजागो आ डेभलपिंग के बाहाय नरक प्रेक्टिकली नुखाना आगि लैंड फोन तंमानि परे मोबाइल फोन हायका मोबाइल फोन हायपुरो जों 2G बाय जस्ट कक साइमन ड्रप के जों कक मा सालायो सामुं नांमारंना 2G नि परे इंटरनेट 3G फाइपुरो जों सोशल मीडिया रक आप्रो चेंजाखा 3G न चेंफानो बनो टेब अपग्रेड खाय 3G 4G ताबुक 5G नि जे जुगो जे ताबुक जों डेभलप तंमानि जरावो बेंगली मीडियम बा आगिनि जे परिनाय रक सुदुसि ताबुक इंग्लिश मीडियम खाय कन्वर्ट खाय गवर्नमेंट स्कूल लोङै दङ होनखांके चिनि दिनि डेभलपिंग दङ ओंखा आ जागाव जों ताबुक जुदि न जोंनो रोमान स्क्रिप्ट रियावै ताबुक चिनि बेंगली जे स्क्रिप्ट बाय जों ककबरकनो जों सैना थांखांके आबो जे जों सैमानाय बरक बा परिमानाय बरक आबो सैबो माया ना परिबो मायां थां माने आबो टोटली यूजलेस ओंखाय सोशल मीडिया प्रेक्टिकली नुगै दङ आबो आंनि पार्सनेल कक बुया नरक निजिबो नरक मोननाय नेकि सोशल मीडिया 95% माने न 95% बरक न रोमान स्क्रिप्ट बाय कक सैयो माने ओंखायनो जों रोमान स्क्रिप्ट नि चिनि बोसोक जरतै जों खायखांखै सोलामखांखै बा इजि ओं बा चिनि कक साना मुसुंमानो जों सैबो मानो आं सैरेमान यागुल जे नुकनै बपरि मायांखांखे आबो चिनि कुनु भेलु करिं थाङो आबोनो आं कयो चिनि हास्ते हापांनोबो रोमान स्क्रिप्ट जुदि न नरक जोंनो सिकिउरिटी रखांखाय आबो चिनि बागैबो इजि नाय ताई चिनि बागै अनेक हेल्पफुल नाय बा डेभलप नानि थानि आबो चिनि बागै तेबो काहामखाय जों सामुं खालायमान होननानै वानसुगो ओंखाय ते कायसा आबोनि लगिव ते कायसा जों पॉइंट जे जों मीटिंगो कक सालायमानि जागोल आबो जों डिस्कशन खायै नरकनि बसखांगो सानानि मा हायका आबो ओंखा चिनि तिप्रासा मीडिया नि कायसा प्लेटफॉर्म जों जेसाबन कानानि हिंगे जों कायसा साजांनाय बा आवायमुं प्लेटफॉर्म नांगौ आवायमुं प्लेटफॉर्म नांमानि जागाव जों आबोनो बाहायके
use खायनाय आमनो जों गाहामकै किसा सिवि खायखांकै आबो आंवानसो सिनि ससाइटि रगो जों तेबो सिनि मुंया सोरोंमुं बो जों सोरोंमुं बानान होने वानसुगु आ सोरोंमुं रखंखांके जे जागा जों गाहाम खायनानि हनै गाहाम फुनुंनानै थांतिनि जों अनेक कक रक यूज खायो कुनु कायसा कैटेगरी कायसा न्यूज नि कंटेंट न अ कक न जों अन्य वाट बयबो यूज खायमनो बा जुदिनो जों डाइरेक्टली कमन लाइफ जों जलिफुरो जे साइरेखा बा जों सोसाइटी वो जे कुनु ओपनलि नों माय आं मोखां फेस टू फेस हालायफुरो जे सामानि न जुदिनो जों टेलिकास्ट खायफोरावबो आ वाट दनो यूज खायखांके आं वानसुगु जे जों न्यूज टेलिकास्ट खायो बा जे जों प्रोग्राम बा जे कुनु कायसा इंसिडेंट न जों टेलिकास्ट खायफोरो आं वानसुगु आबो अक्रा रक्सिमि नायानो नै अमतिया बा चराय रक नुगानो अबो बुया ससियल मीडिया वाइसे नों याकारो माने ना अबो इट्स फॉर ऑल सोसाइटी वो जे बरक दंनाय जे मोबाइल नायनाय जे यूट्यूब नायनाय जे फेसबुक नायनाय बरक जतो न नुगुइतां एट द सेम टाइम सेकेंड बिसिङो सेकेंड जतन मोबाइल न अबो हापायो ओंका आजागारावगो ताबुक जे जों स्लें वाट यूज खायमानि आबो ओंखांके जों तो अर्डर रिमिया केम न बाट जों आमरा कायसे रिक्वेस्ट खायो जाते आ स्लें वाट दंनो जों जेसे एभॉइड खायमानो आं खाकाव चिनि सोसाइटी रं बागै तिकिसा लार्निंग बा एजुकेशन बा सोलोंमुं सोलोंलायनायनि जागाते किसा जों सिलाय होननानै वानसुगु ताबुक जों आने आमानि बुसखांसि आन बाबुनि बुसखांसि आ भिडिअ न आं तमंखानि क्लिक खायरेखांके आ जे खोना चिनि समाजाव बा चिनि सोसाइटीआव आबो जों खोनाखाङा माने लाचि मुं मानुता आबो हायवा जुदिनो जों कगेरेखांके जों आफोरो आ समय ना म्यूट खायमानो ना नाया ना काट खायमानो आबो खायमियां थौ अनेक समय जराय खरकसा मोबाइल तांखा आनि चरायफान तांखा बाबुनि मोबाइल तांगानान बो ओपन खायरेवे आ वाट दंनो बो नुगु माने न आ वाट बो खसे खानायाको सोरोंमुं कतालखौ अंके बो जुदिनो आ वाट न खाना परे अब तम होन बाबु नोंगानो सादिंगे जों आफोरो तम जवाब रना बा ना जों बरंनो फोरोंगो ना जों बरंनो अमति तांलि हेनि दा जों बरंनो फुनुमा खालायबा आबो अंकांके इनदि दो अंकांके जों वानसुंनो नांगो तम न जों खायजांनाय दं तम न जों खायजागिया आबो जों कायसा व्हाट टू डू व्हाट नॉट टू डू व्हाट टू बी सीन व्हाट नॉट टू बी सीन माने फुनुक जांनाय बबो दं आबो किसा नरबो जासै खायदि आयाकाय अन्ति हाय गोबांमा जार्नलिस्ट नि नरक बय बायदि बा नायदि परिदि आजा व्हाट टू बी डन व्हाट नॉट टू बी डन बा क्राइम एगेंस्ट वुमेन एनी इंसिडेंट क्राइम एगेंस्ट वुमेन नोंनि मानु आजा कायसा सिमना दङो आजा कायसा बाउंडारी दङो आ बोरै क्राइम्स बनि एगेंस्ट खायजाकपुरो बनि मोखांनो ब्लाड खायना नांगौ आबो कमन पिपल्स हेमानो बा जों जे मीडिया हाउस दं तंनाय आबरंनो जों जेमन सायमानो आबो हायनो ककनिबो कायसे लिमिटेशन दङ आ लिमिटेशन नोंखा नों सायरेखांके आ सोसाइटी वो चिनि जे सोसाइटी वो अ ककनि बाय बबा हाय के रिएक्ट न अमनोबो नों नायदि नों टावानसुनि नि व्यूअर्स नि बागै बा निनि पार्सोनेल आलादा केबनो चिकनदुनानि बा केबनो सोसाइटी वो अब हायं तंमानि किन्तु नरक वानसु अब ताइ ओंगलाखानि किन्तु अब हाया उल्टा इनडिट टेबो सोलोंलायै टेबो चिनि हामिया लामारक अनेक समय नेगेटिव बुङो आबन बाय आं नंनो कयो बा जे मीडिया हाउस अब हायरक जुदिनो स्लें वार्ड यूज खायदों हांके आं नरंनो खाकायो जों दिनै प्रेस मिट खायमानि जागोल नरक अब हायनो नेगेटिव सेन्स जों जे सामानो वानसु यावै पजिटिवली नरक गाहामखाय स्टाडिज खायै नरक नेक्स्ट नरंनि प्रोग्रामिंग खायमानि न्यूज नि एंगल खायमानि आबनो किसा नाय खायना बागै जों नरंनो कयो हामबाय।